वंदे मातरम। बोलो भारत माता की, बोलो बोलो भारत माता की, बोलो बोलो भारत माता की। भारतीय जनता पार्टी तानि बागै जयनिं खालामजानि नांखा किसा कल साइखन रगड़े एक आने मानसिं मानिंखाय अबहाय दाबो चिनि त्रिपुराव रानिं तो बीजेपी न सलिबाय दङ ओंखाय जुदि न अ जागाव दाबो एडिसि बट जुदि दाबो रुलिं बीजेपी हारिफान थाखा हारि थांपना बीजेपी सरकार तो दं खबले दंना आमनता गावबनो वानसुबनि आं पलिको बीजेपी न सापोर्ट खालायै नखर थाखा एकदम सय सय न आगि रखौ बर दंमनि आगि रखखाय गटा त्रिपुराम थावन दंमनि बोसोर बिसिरमै दंखा 5 বছর स्टेप सिगांसिं जा आजा खोता मुंखा आरो तामने आरो पुस्तामनि यापन एक आजागानि नाहार मुं नोंखौ कुनु बागै नोंखौ कुनु पदक दानाय नाया ओंखाय दाबो बीजेपी नि जेटा बीजेपी न वाइस नायनाय आबन बागैना आं नखर फायका अमो बो थायो तिनि नों जयनिं खालायखा तिनि ओंखाय चिनि हर भारत पारा एडिसि ब्लेस कल्याणपुरा इनको आरस पारा एडिसि ब्लेस जयनिं खालायखा जे ताबु नों बाय बासा जा साबो सिदे सिनि सिनुवे को चिनि कैंडिडेट बरनि इको यांको चिनि यांको जिरानिया जयनगरनि बुमुं रक साजमान मान्दै कल्याणपुरनि बुमुं रक साजमान बुमुं कांकाय आं खोना माने राजेश देवरमाता चिनि कैंडिडेट नि मुं नों बनो बोसोर जरातै माने हामजा कन्या सापोर्ट खालायनानै बागै नखर फायका एकदम बुखाथनै बोखाथ'नो ओंके ताक बोसगांनि चंमारिव नों एकदम देश कापन कप्लायिं सोनाय हानिब्लना आव खा खालायो मामा हान्यं थं मोनो निनि बुं साइखन रगड़े आनि मुंखाय मिस्टार दिपंकर देवरमा द हामबाय